बेनो UPPL 30निख्रुइ बांसिन सीट लानानै सरकार सालायगोन बियो सैथो। जोङो दानो बिधान सभानि खोथाखौ सानथ'आ, बिधान सभानि थाखाय सम दङ। दायो जोङो BTC इलेक्शनखौ लानानैसो जोङो सानदों। दा नंखायनो बिधान सभानि थाखाय उनाव जोङो जोंनि जि पलिसि बेखौ जोङो फोसावगोन। जोङो लाइमोनफोर, फरायसाफोर, आबादारिफोर, आइजोफोर गासैबो थाखोनि सुबुंनि थाखाय जोङो मोजां जोङो आसनि, जोङो माखासे स्किम्सफोर, प्रजेक्टफोर जोङो तैयार खालामदों आरो UPPL सरकार फैनाय लोगो लोगो 5 लाख जोङो जोंनि लाइमोनफोरखौ साख्रि बाख्रि गैजायैफोरखौ जोङो खामानि होनायनि थाखाय जोङो थिग खालामदों आरो बेवहाय लाइमोनफ्रा गुबुन खामानियाव बेस्थ' जानो हागोन, इनकाम खालामनो हागोन आरो मोनसे मोजां जिउ राहा खुंनो हागोन। दा बेखौनो जोङो मोनसे प्रजेक्ट खालामदों आरो फरायसाफोरखौ थाखो 7निफ्रायनो साफ्रोमबो फरायसाखौ जों काउन्सिलिं खालामगोन। सोर डाक्टार जागोन, सोर इन्जिनियार IAS अफिसार जागोन, सोर प्रफेसार बिजनेसमेन जागोन आरो बेबायदियैनो जोङो बिथांमोनखौ खामानि मावनो थाखाय जोङो मदद खालामगोन, मोजाङै फरायनो थाखाय मदद खालामगोन आरो आबादारिफोरखौ गासैबो बिथिंनिफ्राय जोङो मदद खालामगोन। आइजोफोरखौ जौगानायाव जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपफोरा गुबैयै दिनै गोबां अनसुंथाइ मोनो। मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ 75,000निफ्राय 4 लाखसिम रां मोननायनि प्रजेक्ट दङ। ओंखायनो BTR ओनसोलनि 20,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो गासैनोबो 75,000निफ्राय 4 लाखसिम जोङो अनसुंथाइ होनानै बिथांमोनखौ रांखान्थि जौगानायाव जों मदद खालामगोन। जोङो रायजो राजानिनो मानसि, रायजो राजाफ्रा सान्दुङाव जिरायनो हायोबा जोंबो सान्दुङाव जिरायनांगो। बेवहाय दैदेनगिरि होननाय जेबो गैया, जों बयबो समान। दा बिनिखायनो नैबे समाव आंबो रायजो राजाजों जिरायदों, जोङो माखासे दैदेनगिरिफ्रा जिरायदों। जोङो रायजो राजाफोरनि दुख सुखखौ जोङो बुजिनो हानांगोन, रायजो राजाफोरनि खस्थ'खौ बुजिनो हानांगोन, अब्लासो मोजाङै सरकार सालायनो हागोन। दा बिनिखायनो आङो रायजो राजाफोरजों सालायदों।